Hello friends, welcome back to Gwrlwi channel. दिनैनि बे जोङो चैप्टार 12 नि बे टपिकआव जों सावरायनो नागिरदों नोंथांमोनजों हेंथाग्राफोरनि लारि जरायनाय। स' लोगोफोर नोंथांमोना बे नोंथांमोननि बिजाबाव थानाय पेज नाम्बार बेसांनि बे पेज नाम्बार 210 नि बे नोंथांमोननि बिजाबाव थानाय पेज नाम्बार 210 नि दा हेंथाग्राफोरनि लारि जरायनायाव बोरै जोङो प्रब्लेमफोर बानायगोन बेनि सोमोन्दै नोंथांमोनजों डिसकास खालामगोन। दा बेखौ बानायनायनि सिगाङावनो मोनसे मा खालामनो नागिरदों आं पिक्चार आखिनो नागिरदों। बे पिक्चारनि गेजेरजों जोङो माखासे फर्मुला मोननो हागोन। बे फर्मुलाखौ नोंथांमोना उननि जा प्रब्लेम बानायगोन बेफोराव नोंथांमोना बेखौ इउज खालामनो हागोन। दा मोनसे सावगारि आखिग्रोना लानोसै। सावगारिया जाबाय बेबायदि जों मोनथाम मा रेजिस्टेन्स आखिग्रोना लाबाय। नोंथांमोना सिनाय मोनाबा कमेन्टआव बुंहरनो हागोन। बे मोनसे सोंखन्थाइ आखिनोसै जोङो। दा नैबे जाबाय बेटारि जोङो आखिबाय बेवहाय बेबायदि नोंथांमोना बेटारिखौ नुनो मोनदों। बेनिफ्राय बेयाव थागोन की थागोन, बेनिफ्राय नियाव जाबाय एमिटार थागोन, बेनिफ्राय बेबायदि आखिबाय जोङो। बेनिफ्राय कारेन्टनि डाइरेक्सनखौ जों होनो नांगोन आई, कारेन्टआ बेबायदि फ्लो जादों। आरो नियाव जाबाय मा बेवहाय जोङो भल्ट, बेयाव थाखाथि फाराग जानानै दङ। गासैबो रेजिस्टेन्सआव थाखाथि फारागा बेबायदि दङ। दा नोंथांमोना सावगारियाव दंखायो बे किताबाव। नैबे जाबाय V1, V2, नैबे जाबाय V3। बेनिफ्राय नोंथांमोना बिथिं प्लास माइनास प्लास माइनास प्लास माइनास लिरना लानो हायो। आरो नैबे जाबाय R1, R2 आरो बे जाबाय R3। बेनिफ्राय दा नैबे जाबाय की आरो नैबे जाबाय एमिटार। एमिटारनि जों दाजाबथाय बे जागोन दानख'थाय जागोन। दा सावगारिखौ नोंथांमोना नुखाबाय। बेनिफ्राय दा बे सावगारिनिफ्राय जोङो मा लिरनो हागोन जों दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों R1 नि थाखाय थाखाथि फारागा V1, R2 नि थाखाय थाखाथि फारागा V2, R3 नि थाखाय थाखाथि फारागा जाबाय V3। दा जोङो टोटेल भीखौ माबोरै दिहुनगोन? दा टोटेल भीखौ जोङो बे सोंखन्थायाव जोङो साप'ज हमना ला V दिहुननो गोनां जाबाय, अब्ला नोंथांमोना माबोरै दिहुनगोन? दा भीखौ जोङो दिहुननो हायो, गोरा बाथ्रा नङा। जों दा मोनसे इकुवेसन दङ V = V1 + V2 + V3। बे जाबाय नोंथांमोननि बिजाबाव थानाय 12.11 नम्बर इकुवेसन। दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि। जोङो टोटेल भीखौ माबोरै दिहुनगोन? जों बे इकुवेसनखौ फज'नानै दिहुननो हायो। बेनिफ्राय जों दा बे सोंखन्थायाव मोनसे मा कारेन्टआ फ्लो जानानै थांदों। थामहिनबा नैबे सोंखन्थायाव मा नैबे आइआ जाबाय बोहैना थांदों। दा जोङो ohmsनि खान्थिखौ बाहायनानै मा मोननो हागोन? सोंखन्थायाव हमना ला बेसेबां कारेन्ट जोङो बोहैगोन बेखौ माबोरै दिहुननो हागोन? जोङो बे इकुवेसनखौ इउज खालामनानै दिहुननाय V = जोङो बे जाबाय ohmsनिल'मोन। बेखौ नोंथांमोना होनानै लानो हायो 12.12 नम्बर इकुवेसन। दा बेखौ फरायसा बिथांमोना बिजाबाव दंखायो, बिजाबनिफ्राय नायना लानो हागोन। बेनिफ्राय जों दा V1 बा नैबे R1 नि माना बेसेबां, R2 नि माना बेसेबां, R3 नि माना बेसेबां, जों बेखौ बोरै दिहुनगोन? दा आरो नैबे R नि माना जाबाय नैबे सोंखन्थायाव टोटेल Rआ बेसेबां जागोन बेखौ जोङो माबोरै दिहुनगोन? दा गिबियाव नोंथांमोना R1, R2, R3 नि भेलुफोरखौ दिहुनना लानो हायो। दा बोरै दिहुनगोन जों R1, R2 नि भेलुखौ? नोंथांमोना बेवहाय दिहुननो हागोन। दा V1 = मा मोननो हायो जोङो? IR1। थामहिनबा नैबे जाबाय ohmsनि खान्थिनिफ्राय फैदों। जों बेखौ मोनसे इकुवेसन होना लालायनोसै, 12.13 इकुवेसन होना लानो हायो। नेक्स्ट जोङो V2 = मा लिरनो हागोन? IR2। बेखौ जोङो होनो हायो 12. बे नोंथांमोना किताबाव दङ, बेयाव 12.13a होना लानाय दङ। बे जागोन 13b बेबायदि। आरो V3 खौ जोङो दिहुननो हायो IR3। दा बे जाबाय नोंथांमोननि बिजाबाव थानाय इकुवेसन नाम्बारफोर। नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिनो नाजा। बेनिफ्राय जोङो दा माबोरै जोङो R खौ दिहुनगोन? टोटेल Rआ बेसेबां जागोन? दा नोंथांमोना बे इकुवेसनाव फज'ना होदो। नैबे जाय इकुवेसनफोर नोंथांमोना बे V = IR, V1 = IR1 बेखौ मोनबाय। नोंथांमोना बे गासै इकुवेसनखौ नैबे 12.11 इकुवेसनाव फज'ना हो, अब्ला नोंथांमोना मोननो हागोन। जोङो दा फज'ब्ला V नि जायगायाव IR फज'बा नोंथांमोना मोननो हागोन IR = V1 नि जायगायाव नोंथांमोना बेखौ फज' IR1, बेखौ फज' V2 नि जायगायाव मा फज'गोन? जोङो IR2 फज'गोन प्लास IR2
बेनिफ्राय थिग बिदिनो मा I R3 जोङो बे V3 V2 V1 नि मानखौ जोङो नै इकुवेशनाव फज'बाय बेनिफ्राय जों दा बेवहाय गासै जों मा दङ I बिदि गासैबो मा कमन दङ कमन टार्म दङ जों बेखौ मा खालामनो हायो दाननो हायो थामहिनबा नोंथांमोना बेयाव मोनसे स्टेप लिरबावनो हागोन जों I खौ कमन लाबाय R1 प्लास R2 प्लास आरो R3 बे I खौ जों केन्सेल खालामनो हायो आरो मा थागोन R इकुवेल टु मा मोननो हागोन जोङो R1 प्लास R2 प्लास आरो R3 जों दा नैबे समखोन्दोआव टोटेल R बेसेबां जागोन जों बे इकुवेशनखौ लिरनो हायो नोंथांमोना बेबायदि दा दिहुननो हासिगोन आरो नैबे R खौ नोंथांमोना माब्लाबा नुगोन बेवहाय बिजाबाव मा दङ बे R नि जायगायाव नोंथांमोना RS नुनो मोनगोन RS1 प्लास R2 प्लास R3 बेखौ बिजाबाव दङ 12.14 इकुवेशन नाम्बार होनाय दङ आरो RS नि मिनिङा जाबाय बे सिरिजआव थानाय फोरमायदो जोङो मा नैबे R खौ जोङो मायाव कानेक्ट खालामदो जोङो सिरिजआव थामहिनबा लारियै जोङो नेवजों लारियै जरायनाय थानायनि थाखायनो जोङो बे R नि सिङाव मा लिरनाय जादों S खौ लिरनाय जादों आरो नोंथांमोना माब्लाबा नैयाव RP नुनो मोनगोन जों RP खौ एसे उनाव सावरायगोन RP बाथाय जोङो मा पेरेरेल जेब्ला जोङो कानेक्शनखौ माने पेरेरेल टाइपआव बुजायगोन अब्ला जोङो RP लिरनाय जायो दा बेनो जाबाय RS लिरनायनि जाहोन बे RS आ नैबे R जों इकुवेल जानो हायो दा फरायसा बिथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ बेनिफ्राय किताबाव थानाय बिदिन्थिखौ जों सावरायनो नागिरदों नोंथांमोननि बिजाबावनो दङ बे जाबाय 12.7 नाम्बार इकुवेशन बिजाबाव मा दङ नोंथांमोना कुइसनखौ फरायना नाय मोनसे दा बिजाबनि कुइसना जाबाय नोंथांमोननो बे बिजाबाव थानाय कुइसनखौ दिन्थिना होनाय जादों दा बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना 12.7 गंसे मोब्लिब बाथि जायनि हेंथाया 20 ओम आरो मोनसे 4 ओम हेंथा गोनां दैदेनग्राखौ सावगारि 12.9 आव थरसे 6V बेटारिजों फोनांजाबनाय जादों ए नाम्बाराव मा दिहुननो समखोन्दोनि गासै हेंथाखौ दिहुननो होदों थामहिनबा टोटेल आरखौ दिहुननो होदों जोंखौ आरो समखोन्दोनि गासै दाहारखौ बेखौ दिहुननो होदों आरो मा दङ सि नाम्बाराव मोब्लिब बाथि आरो दैदेनग्रानि थाखाय थाखाथि भाराखौ दिहुन दा ए बि सि बे मोनथामखौ जोंखौ दिहुननो होदों दा गिबियावनो जोङो आरो सावगारि होखानाय दङ बे सावगारिखौ नोंथांमोना बिजाबनिफ्राय नायनानै लानो हायो दा जोङो फारसेनिफ्राय जों दा रिसार्च खालामनोसै दा गिबियाव नोंथांमोना बे लिरना लानो हागोन बिदिन्थि बे जाबाय बिदिन्थि बेसांनि 12.7 नोंथांमोननि बिजाबाव थानाय 12.7 इकुवेशन नाम्बार बेनिफ्राय दा फार्स्टआव मा लिरगोन नोंथांमोना मावफुंथायाव मा लिरगोन सलुशनाव होनाय दं गिबियाव मा होनाय दं बेखौ लिरना लानो हायो होनाय दं बिजाबाव मा दंमोन R1 आ बेसां R1 आ बेवहाय मोब्लिब बाथिजों मोनसे हेंथाया नांजाबना दङ बेखौ नोंथांमोना R1 लानो हागोन R1 इकुवेल टु बेसां दङ 20 ओम आरो R2 आ जागोन बेसां R2 आ जाबाय बेयाव 4 ओम दङ दा किताबाव दङ नोंथांमोननि किताबखौ नायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट जोङो दा टोटेल आरखौ बोरै दिहुनगोन दा बे मोननैनि आरखौ जोङो टोटेल आरखौ माबोरै दिहुनगोन जोङो सिगाङाव मोनदोंमोन टोटेल आर इकुवेल टु मा जायो R1 प्लास R2 दा नोंथांमोना बेखौ दाजाबनो हाबानो जाबाय अब्लानो मा मोनगोन टोटेल आरखौ मोननो हागोन 20 R1 माने 20 प्लास R2 माने मा 4 इकुवेल टु बेसेबां जागोन 24 बे जागोन ओम नोंथांमोना इउनिटखौ लिरनो बावनो नाङा ओम जागोन आरो बे जाबाय नैबे आर आ माजों इकुवेल जागोन R इकुवेल टु RS थामहिनबा जोङो नैबे R नि जायगायाव RS बो लिरनाय बे आरो बे RS नि भेलुआबो जागोन मा 24 ओम जागोन दा जोङो आरो मा होनाय दङ कुइसनाव जाबाय 6 भल्ट बेटारि होनाय दङ बे 6 भल्टखौ लिरनांगोन नोंथांमोना 6 भल्ट बेवहाय लिरबानो जाबाय नोंथांमोना होनाय दङ आरो मा V इकुवेल टु मा 6 भल्ट बे दङ जों दा V खौ मोनबाय R खौ मोनबाय जोङो दा I नि मानखौ जोङो दिहुननो हासिगोन दा नोंथांमोना बेवहाय मोननैसो बाथ्रा होनाय दङ बेखौ लिरनो हागोन अहमसनि खान्थि बाहायनानै बेबायदि लिरनो हायो अहमसनि खान्थि बाहायनानै हांखो गाज्रिथार जायखिजाया नोंथांमोना सिनाय मोना बुंहर अहमसनि खान्थि बाहायनानै मा मोनदों जोङो V इकुवेल टु I R थामहिनबा आं R नि जायगायाव मा लागोन RS खौ लानोसै बेनिफ्राय नोंथांमोना मा लिरनो हागोन दा I नि मानखौ दिहुननो हागोन I इकुवेल टु मा लिरनो हागोन जोङो V
Vया गोजौआव थाबाय RS आ जाबाय सिङाव फैबाय V नि मानखौ नोंथांमोना फज'दो 6 बेनिफ्राय RS नि माना मा जागोन RS आ जाबाय 24 बेनिफ्राय नोंथांमोना जेब्ला बेखौ डिवाइड खालामगोन केलकुलेट खालामगोन नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन 0.25 एम्पियार आरो इउनिटखौ बावनो नाङा नोंथांमोना बेबायदि एम्पियार लिरना होनांगोन दा जोङो मा कारेन्टनि मानखौ दिहुनबाय बेनिफ्राय मा दिहुननो बावदो जोंखौ टोटेल आरआ बेसेबां जागोन दा बेखौ नोंथांमोना लिरनानै लानो हायो बेनिफ्राय दा टोटेल आरखौ जोङो दिहुननो नागिरबाय दा टोटेल आर दिहुननोबा जोंना मा जोङो V1 आरो V2 नि मानखौ दिहुननो नांगोन जोङो V1 नि माना बेसेबां V2 नि माना बेसेबां बेखौ दिहुनना लानो नांगोन दा V1 V2 खौ जों माबोरै दिहुनना लानो हागोन जों I खौ मोनखाबाय दा जोङो फर्मुलायाव पुट खालामना होबानो जासिगोन आरो बेवहाय मा दङ कुइसनाव मोनसे बाथ्रा दङमोन मा गंसे मोब्लिब बाथि जायनि हेंथाया 20 ओम आरो मोनसे 4 ओम हेंथा गोनां दैदेनग्रायाव सावगारि 12.9 आव थरसे 6 भल्ट बेटारिजों फोनांजाबनाय जादों दा बेबायदि होनाय दंमोन जों दा ओमसनि खान्थिखौ बाहायनानै जोङो V1 आरो V2 खौ दिहुनफिननो हायो आं बेखौ खोमोरनायसै दा नोंथांमोना V1 आरो V2 खौ बोरै दिहुनगोन दा मोब्लिब बाथिनि फारसे खर'आव जोङो थाखाथि फाराखौ जोङो मोननो हायो मा नोंथांमोना बेवहाय लिरनानै होनो हायो बाथ्राफोर लिरनानै होनो हायो मोब्लिब बाथिनि मा फारनै खर'नि थाखाथि फाराखौ मोनो बेबायदि लिरनानै होनो हागोन थाखाथि फारागखौ मोनो बेनिफ्राय मा लिरनो हागोन जोङो मोब्लिब बाथिनि थाखाथि फारागखौ मा हमगोन जोङो V1 जोङो R1 हमदोंमोन बेनिखायनो बे मा जागोन V1 इकुवेल टु जों मा लिरनो हायो V इकुवेल टु IR बे फर्मुलायाव फज'दो I बेनिफ्राय R1 जासिगोन दा I माने जोङो एसे आवगायाव दिहुनदोंमोन 0. मा मोनदोंमोन 25 बेनिफ्राय R माने जाबाय R आ जाबाय बैयाव R1 आ बेसेबांमोन जोङो एसे आवगायाव मोनदोंमोन नोंथांमोना सिगांनि जा फोरोंनाय बेखौ नायफिन R1 नि माना जाबाय 20 बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ सानजाबनायनि उनाव मोननो हागोन बेवहाय 5 आरो नैबे थाखाथि फारागनि इउनिट जाबाय V लिरनांगोन भल्ट लिरनांगोन बेनिफ्राय जों दा आरो मा लिरनो हागोन आरो दैदेनग्रानि थाखाथि फारागा बेसेबां जागोन थाखाथि फाराग दैदेनग्रायाव थानाय थाखाथि फारागा मा जागोन V2 दंमोन आरो R2 होनाय दंमोन बे जाबाय 4 ओम होनाय दंमन बेबो एके R2 I नि माना बेसेबां I नि माना बेनो जायो 25 इनटु R2 आ जाबाय 4 ओम बेबो कुइसनाव होखानाय दंमोन नोंथांमोना इउनिटखौ बेवहाय लिराबाबो जायो बेनिफ्राय सानजाबनायनि उनाव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन 1 भल्ट मोननो हागोन दा जोङो V1 आरो V2 खौ मोनबाय दा बेफोर जाबाय थाखाथि फारागखौ जोङो दिहुनबाय बे नाम्बार नैबे जाबाय C नाम्बारनि आरो सिगाङाव दिहुननाया जाबाय B नाम्बारमोन जों जे I खौ दिहुनबाय I नि मानखौ दिहुनबाय बे जाबाय मानिमोन बे जाबाय कुइसन नाम्बार B निमोन सोंखन्थाइनि गासै दाहारखौ जों मोनबाय बेनिफ्राय जों दा आरो जोबथारनायाव मा मोननो हागोन जोङो गासै दाहारखौ दिहुननोसै दा गासै दाहारखौ जोङो A नाम्बार बे कुइसन नाम्बारा A आव दंमोन A नाम्बार जों खायफा कुइसनखौ गिबियावनो मा जों गुबुनखौसो दिहुनग्रोनो गोनां जायो नोंथांमोना कनफिउज जानो नाङा जों बेवहाय A खौ दिहुनना लाबासिनो जों बियाव माबोरै थांखो बेबायदि सोरनावबा सोंलु जानो हानाय बाट जोङो बेखौ नायनांगोन जे माखौ दिहुनब्ला जोंनि सुबिदाया मोजां जागोन बेबायदिसो जोङो दिहुननांगोन बेनिफ्राय दा A नाम्बाराव दङमोनबा A नाम्बाराव जोंखौ दिहुनहोदों मा सोंखन्थाइनि गासै हेंथाखौ दिहुनहोदों दा सोंखन्थाइनि गासै हेंथाया जागोन जोङो मा मोनदोंमोन V इकुवेल टु IR जोङो मोनदोंमोन दा जोङो V नि मानखौ दिहुनबाय आरो R नि मानखौ जोंखौ मा दिहुनहोदों टोटेल आरआ बेसेबां जागोन दा बेखौ दिहुनहोदों दा जोङो V नि मानखौ माबोरै दिहुननो हागोन दा V नि माना जाबाय जोङो V1 प्लास V2 V1 नि मानखौ बेसेबां मोनदोंमोन जोङो 5 प्लास V2 नि मानखौ जोङो 1 मोनदोंमोन टोटेल बेसेबां जायो 6 भल्ट ओमसनि खान्थि बाहायनानै जों मा मोनगोन ओमसनि खान्थिया मामोन V इकुवेल टु IR बेमोन
दा जोङो r नि मानखौ गोरलैयैनो दिहुननो हासिगोन r इकुवेल टु v बाय i बेनिफ्राय v नि मानखौ बज'दो नोंथांमोना 6 बाय i नि माना जों मोनदोंमोन मा 0.25 बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ डिवाइड खालामखांनायनि उनाव मोननो हागोन 24 आरो जेब्लाबो मा इउनिटखौ बावनो नाङा दा बे जाबाय 12.7 नाम्बारनि सलुसन दा नोंथांमोना बेवहाय माबाफोर सोंनांगौ दंब्ला सोंनो हायो आरो बुजि मोनाब्ला कमेन्ट्सआव बुंहरनो नाजा स' लोगोफोर दिनै टपिकआ बेखिनियानोमोन आरो उननि जा सोलोंनो गोनां बेखौ जों उननि भिडिअ'आव सोलोंफिनगोन स' थेंक इउ फर वाचिं